खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं लाभलिना बरग'हआ सनानि मेडेल देरहानो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि मुंदांखा आइजो बक्सिं गेलेगिरि लाभलिना बरग'हआ बावैसो जानानै थांनाय एशियान बक्सिं चेम्पियनशिप 2022 आव 75 केजि लिरथायनि बक्सिं बादायलायनायाव देरहासार जानानै सनानि मेडेल मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। बेयो दुलाराय आसामनि थाखाय एबा दुलाराय भारतआवनो गोग्गाथाव आरो रंजाथाव रादाब लाबोनो हादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं बिमा थैनायनि उनावबो फिसाज्लायाबो थैफादों आरो सानैनिबो सारादुखौ सानसेयैनो खुंदों। बे सोमोनांथाव जाथाया जादों धुबरी जिल्लानि रौमारियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला परिमल राय मुंनि सुबुङा 34 बोसोर फुलेमारि हायार सेकेन्डारि स्कुलाव बेथन मोनाजासे साख्रि मावदोंमोन। उनाव गोब्राब बेरामाव गोग्लैनानै गुवाहाटीनि गंसे देहा फाहामसालियाव देहा फाहामगासिनो दंमोन। नाथाय बिमानि थैनाय रादाबखौ खोनानानै बिमानि उनाव गावबो जिउ फोजोबना लादों होनना मिथिनो मोन्दों। बिनिखायनो मैया मोनसे नखरावनो सानसेयावनो सानैनिबो सारादु खुंदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं 1.5 केजि हेर'इन ड्राग्स बोखांनो हादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला आसामनि मिज'राम त्रिपुरानि सिमनायाव करिमगन्ज जिल्लानि पुलिसफोरा 1.5 केजि ड्राग्स आरो 117 साफोरनि बिखबआव सोनाय हेर'इन ड्राग्स बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बे आयेन बेरेखा फालांगियाव सोमोन्दो थानाय सासे फालांगिखौ पुलिसा खानो हादों होनना आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि अफिसियेल टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होदों। ब्रैथि रादाबाव दं 4 बोसोर बैसोनि सासे गथ' गोमानायखौ मैया फुंबिलियाव न' सेराव थानाय फुख्रियाव मोनबाय। मख'नो गोनांदि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलिनि गग्रा कसारी गामिनि थागिबि बिफा खुंसार बसुमतारी आरो बिमा माइनावस्रि बसुमतारीनि अनजालु फिसाज्ला दैसां बसुमतारीया दाखालि शुक्रबार बेलासिनि 2 रिंगानिफ्राय गोमानानै दं होनना ससियेल मिडियायाव गोबां नुनो मोन्दोंमोन। नाथाय खौरां मोननाय बादिब्ला मैया फुंबिलियाव गथ'खौ न' सेराव थानाय फुख्रियाव गबनानै थानाय जिउ गैयै देहाखौ मोननाय जायो। बाथि रादाबाव दं क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गान्धीनगर बर नम्बर 2 नि थागिबि मिस सनिया नार्जारीया थांनाय 9 नबेम्बराव गवायाव खुंफुंजानाय फेशन स्टार अफ इन्डिया 2022 आव बाहागो लानानै मिस प्रिन्ट उइनार जानानै न'आव सफैनायखौ लानानै मैया रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बरायदों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाव थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।